गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो मोजाङै नोजोर होगासिनो दङ आरो हेल्थ बिथिङावहाय सावस्रि बिथिङाव जोंनि नैबे लाइमुथि हालामा बहुद गोग्लैसोनाय बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानैनो दिनै सावस्रि बिफानावहाय दिनै मेडिकेल साब सेन्टारखौ जों बेवहाय गायसननाय जादों आरो बेखौ खम समनि गेजेरावनो लुखांना होनाय जागोन। थांखिया बेनो गाहाम देहा थायोब्लासो जोङो बड'फा इउ.एन. ब्रह्म बिथांनि जा साननाय गेरेमसा हारि दानायनि मिजिं बे मिजिंखौ जों जाफुंहोनो हागोन। ओंखायनो सोलोंथाइ सावस्रि बिफान गाहाम देहा बेखौ जोङो नोजोर बोनानैनो जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दङ। ओंखायनो इडुकेसनखौ जों बांसिन गुरुत्त' होदों आरो इडुकेसनजों लोगोसे सावस्रि बिफाना जोंना पेरेलेलि थांगासिनो दङ। आसा खालामदों जोंनि मावनाय दांनायजों रायजो राजाफ्रा जेब्लायबो हेफाजाब थागोन बा रायजो राजाफोरनि आशीर्बादा थागोन। जों रायजो राजाफ्रा जि आशीर्बाद होदों बे आशीर्बादखौ मावफुंनायनि थाखाय जों जेब्लायबो सांग्रां। सार नोंथांमोननि सरकारा इडुकेसननि बेलायाव गोबां गोख्रों खामानि मावनायखौ जों नुदों आरो नैबे लाइमुथि ओनसोलावबो सोलोंथाइनि माखासे जेंना दं सार। जेंनाया बेनो लाइमुथि हालामावहाय दिनैनि दिनाव भेन्सार स्कुल गायसननायनि खुनु जोंहा माबा गैला, हाबाफारि गैया। भेन्सार स्कुल गायसननानै सोरबा सासे बा सानै मास्टारनि जिउखौ जों बरबाद खालामनो नागिराखै। ओंखायनो निट बेसिसाव जेराव एकर्डनि दफा बायदि जोङो स्कुल गायसननायनि बाथ्रा होन्दों, गतिके बेखौ जोङो गुरुत्त' होगासिनो दङ। प्लास दिनै बे हालामावहाय जोंनि एडनि गेजेरजों बिथांमोना NGO हिसाबै जा खामानिखौ मावगासिनो दङ बेखौ जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फुलि सापर्ट दङ। जों बिथांमोनजों सावरायबायबो थायो, बिथांमोननि मेनेजिं डाइरेक्टरजों जों फ्राय कन्टेक्टआव थाबाय थायो। गतिके निट बेसिसाव जों गायसननो हाया जानसिमलागै बिथांमोना जेराव इडुकेसनखौ डेभेलप खालामगासिनो दंखायो, जोंनि मरेल सापर्टआ जेब्लायबो दं। दायो बावैसो बिबुंथि लाखिदों जे नैबे ओनसोलनि जिथुनाखि हाखौ फाननानै माखासे डेफिनेटलि फरेस्टनि हाखौ बे ओनसोलनि नङा जेरावबो फाननो मोनखाया, खिन्थु बे हालामनि हाखौ दासो जोङो प्रसेस खालामगासिनो दङ होनायनि। बेनि सिगांनो 2 लाख 2.5 लाख थाखानि फानगासिनो दङ। गतिके फाननो हाया बे हाखौ जोङो फरेस्टआ सेनो थांफिनगासिनो दङ। सेनानै जोंहा कमिउनिटि लेन्डनि गोनांथि दङ, स्कुल लुनांगौ, हस्पिटाल लुनांगौ, बायदिसिना हाट बाजार खालामनायनि खोथा थायो। डेभेलप खालामनोबा जोंनो हानि गोनांथि दङ। जाय दादागिरि खालामनानै हा फानदों बे हाखौ जोङो सेफिनजोबनो नागिरदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ। बेखौ आं अलरेडि आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय अर्डार होखानाय जाबाय। बिथांमोना गनायनाय जों आइ डन्ट केयार बिथांमोना हा दानदों, हाग्रा बेखौ फानदों आरो गुबुन हाग्रा सिफायदों। सोरनिबा दादागिरिखौ जों सहायनो हाया आरो रावबो दादागिरिखौ जोंनि सरकारा मानिया। वाइल्ड लाइफ सेन्सुरि बड'फा इउ.एन. ब्रह्म वाइल्ड लाइफ सेन्सुरिखौ बावैसोनो बड'फानि जोनोम सान नङाबा बिथांनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो नैबे बे हालामखौ रायमुतिनि साहारि जा हाग्रा ओनसोल प्राय 100 स्कुवेर किल'मिटार बेखौ जोङो वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायनो थांगासिनो दङ। रिपुआ मोननै पार्ट दङ। बेनिनो मोनसेखौ जोङो मा होनो जोहोलाव जोंनि सिखना जोहोलाव सिखनानि मुङाव, सिखना जोहोलावनि मुङाव सिखनाजार हाग्रा हिसाबै बा सिखनाजार नेसनेल पार्क हिसाबै जों डिक्लेयार होनो थांगोन खोब खम समनि गेजेराव। आंनि मुङा रेनजेन बसुमतारी। आङो नैबे लाइमुथि फरेस्ट एफआरसि जोंनि पाब्लिकनि ग्राम सभानि आङो प्रेसिडेन्ट। दा जोङो नैबेहाय बसबास खालामफैनाया जोङो 2005नि एसे आगोलनिफ्रायनो जों बेवहाय बसबास खालाम थादों। जोङो बिदिनो निखावरि, जों गरिब, जों बर'फोर आरो जोङो बेबायदिनो बे हाग्रा बंग्राखौ जोङो जबरदस्ति थाफैनाय जाहैबाय फरेस्टनि आयेनाव। अब्लाबो जोङोखौ दा थानो होबाय आरो जोङो बेबायदिनो गोबां दुखु जोङो भुगिनांबोदों। बिदिनो ओरै सानजाजों थानाय, सोनाबजों थानाय, ओरै लावफानि दैमा दं, ओरै सामफुर दैमा दं। जोंहा बिदिनो दैज्लां जाब्ला जोङो बे दैखौ बारलांनो हाया। बिदिनो लोमजानाय बेमार आजार जायो आरो बिदिनो आइजोफ्रा बिदिनो डिलिभारि, बिदिनो इमारजेन्सि माबा डक्टरजों अपारेसन खालामजानो गोनां, बिदिनो जोंहा थाबायलांनो मानो बेबायदि जोंहा गोबां खहा जालांदों आरोखि। माखासे थैनानै थांदों बिदि हास्लाबियाव, माखासेया बिदिनो खुनुरुखुम आदा मरायै बासिना दङ। आरो जोङो बे जेब्ला 2005नि एसे माबा फैबावो 10सिम, बेनिफ्राय जोङो जोंनि जे सरकारनि मोननांगौ जोंबो बे रायजोनिनो बे देशनिनो जोंबो
मानसिखाय जों बर' मानसिखाय जोंबो जोंनि सरखारनिफ्राय जि मोन्थाय दं जों बेखौहाय जोङो आसा खालामदोंमोन जोङो मानसिनो जोङो मा नांगौ बिदिनो 1 नम्बराव लामा सामा स्कुल आरो फाहामसालि बे डक्टर मेडिकेलखौ जोङो नांगौ आरो लामा सामा नांगौ दालां नांगौ होननानै जों बिबाय थादोंमोन जोङो हास्थायबाय थादोंमोन खेंखायबाय थादोंमोन जोङो मोनाखैमोन खिन्थु जोङो दिनै नैबे दिनै 2024 मायथाइनि बे फेब्रुवारि 28 थारिखआव दिनै जोङो बे हस्पिटाल डिस्पेन्सारिखौ जोङो दिनै मोननो हाबाय जोंनि UPPL पार्टी बेनि जोंनि सरखारनिफ्राय आङो बेखौनो दा बे जायगानि जानानै आङो जोंनि सरखारखौ बे जोंनि अमर बे सम्पतिखौ होफैनायनि थाखाय आङो रायजोनि जानानै इनायनो रंजादों आरो सिमा गैयै आङो गोजोननाय मोनदों आङो बेखिनिखौनो बुंनानै